खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। आं दिनै गावजों गाव रां रुफा दाबिलायनाय आरो NLFB नि दैदेनगिरिफ्रा NLFB नङा होनदों आरो NLFB नि सोद्रोमाफ्रा NLFB नंगौ होनदों आरो खनले पुलिसनि आखायाव इनकाउन्टार खालामजानायनि आं फंनैसो गुवारै बुंनो सानदों। दा गिबियावनो आङो निमाहा बियो। आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा NLFB दैदेनगिरि आरो जोंनि माहारियारि आफाद बर' समाजनो आं खनले आं निमाहा बियो। आं दा फोरमायनो सानदों गिबियावनो आङो NLFB नि जिथु आखल आखु आं बेखौ गिबियावनो फोरमायग्रोनो सानदों। बै समाव गुबुन रायजोआव थानानै बा हाग्रा बंग्रा थानानै जायफोर बर' सुबुंफ्रा गारि गुरा गाखोनानै बा मोनानानै बाजार थाजार खालायनानै बा बेफार फालांगि मावनाय समाव मोनाबोनायाव रां रुफा सेना लाखिजायो, सोरबा बुना हरजायो। बेफोरखौ NLFB नि दैदेनगिरिफ्रा जेब्ला खोनाहैयोमोन बा बिसिनि खोमायाव हाबहैयोमोन बा दैदेनगिरिफ्रा केदारफोरनो आरो सोद्रोमाफोरनो जेब्ला फोरमायो अब्ला अरनबारि गेजेराव हाजो हाला बेफोराव थानानै गोसो गोरबोआव गाबखांनाय फैयोमोन, मोदै गयोमोन। आंनि न'खरनि सुबुङा खालायजायाखैबाबो बर' सुबुङानो खालायजादों। बिनि थाखाय हाग्राबारियाव थानानै बर' हारिनि गेजेराव बेफोरखौ खोनायोमोनब्ला गाबनाय फैयोमोन। अबेबा बर' गामिफ्राव माइ दै मोसौ मोसा रां रुफा मोनायाव सिखाव हाबदोंनो डाकात हाबदोंनो होननानै बेफोरखौ खोनायोमोनब्ला NLFB नि दैदेनगिरिफ्रा बे जायगायाव सोद्रोमाफोरखौ NLFB नि केदारफोरखौ डिउटि होनो थाखाय दैथायहरोमोन। बे डिउटि होनो दैथायहरजानाय समाव मा जायोमोन? औवा बारियाव थानायाव खि गादलानाय, थाम्फै अरजानाय, हाग्रा दिंखिया बारि माइ बारिफ्राव दै लेवार दावखा अरजानाय, दै बारियाव दै गासोमनानै डिउटि होनाय गासिबो बिदिखौ NLFB नि सोद्रोमाफ्रा खस्थ' खालायनो गोनां जाबोदों। बिनि थाखाय NLFB नि दैदेनगिरिफ्रा बे सिखाव डाकातनिफ्राय गावजों गाव दम होलायनाय बुलायलायनायनिफ्राय जानगाराव दोननो थाखाय मा मावबोनो गोनां जादोंमोन आं बेखौनो गुवारै फोरमायनो सानदों। जेब्ला गामियाव जुमाय फाननाय, जुमाय लोंनाय, ताश गेलेनाय, जुवा गेलेनाय, भां गान्जा सोबनाय, थांखु सोबनाय बेफोरखौ गासैखौबो दायथ' लाबोनो गोनां जादोंमोन बा बन्द' खालायबोनो गोनां जादोंमोन NLFB नि समाव। दा बेफोरखौ गुवारै फोरमायोबा समाबो लावो, अब्लाबो आङो एसेबाबो फोरमायलांनो सानदों। जायफोर बै समाव NLFB नि आखायाव जुमाय लोंनाय, जुमाय फाननाय, जुवा गेलेनाय, ड्राग्स सोबनाय बेफोरो फंफा फंनै बुजाबोदों, बेफोरो दुखु मोननो हागौ। दा दुखु मोनोब्लाबो आङो बुंनो गोनां जानानै फैदों दिनै। जेब्ला गामियाव जुमाय फाननानै जुमाय लोंनाया अभार जायोबा सोरखौबा दम होलांनाय, सोरखौबा बखिलांनाय, सोरनिबा न'आव सिखाव हाबनाय, सोरखौबा रेप खालायनाय बे जुमाय लोंनायनि निसानिफ्रायनो गासिबो सोमजिलाङो। आरो ड्राग्स सोबग्राफोरनिफ्राय जेब्ला ड्राग्सआ सोबनायनि उनाव जेब्ला निसा जायो अब्ला सोरखौबा अरनाय, सोरखौबा बुनाय, सोरनिबा न'आव रेप खालायनो थांनाय गासिबो बेफोरनिफ्रायनो सोमजियो। आरो जुवा ताश गेलेयोबा मा जायो? हा हु फाननानै आंनिसो रां रुफा आंनोथ' रावबो होआखै, आंनि हा हुखौ फाननानैसो आं गेलेदों।
गावनि गोसोआव गौरब खालायनानै बिदि आखु दिन्थिनो गोनां जायोबा जायो। बिनि थाखायनो बेफोरखौ गासिबो NLFBआ बन्द' खालायबोनो गोनां जादों। जुमाय फाननाय, ड्राग्स सोबनाय, गामियाव ओरैनो खना खनला सेंग्राफ्रा टाइम पास ओरैनो जिरायनानै थानायफोरखौ सिगिबोनो गोनां जादों। जायफोर सिगिजादों, जायफोर फंफा फंनै बुजाबोदों, बिसोरनि गोसोआव दिनैसिमबो रागा जोंनाय दं जानो हागौ। सोरबाफोर जुदि फंफा फंनै बुजाबोदोंब्ला बेखौ आङो सासे NLFBनि सोद्रोमा हिसाबै आं बयनावबो निमाहा बियो। बेफोरो समनि गेजेराव जाबोदों आरो बेफोरखौ बन्द' खालायबोनायनि गेजेरावनो बर' समाजाव सिखाव दाखायत, गावजों गाव दानलाय बुलाय सोलाय, सिखाव हाबलायनाय, बायदिसिना बुस्थु लांखारनाय, बेफोरो नुजाथियाखै बा बन्द' जाबोदों। दा बिनि थाखायनो माहारियारि आफादफ्रा आबसुआनो जा, रायजो राजायानो जा, गामियाव जुमाय फाननाय, जौ लोंनाय, तास गेलेनाय, ड्राग्स सोबनाय, सेंग्राफोरखौ ओरैनो बेखारै हर गेजेरफ्राव मबाइल लामायाव 10-12 जन थानानै मबाइल नेट गेलेनाय, माबा गेम गेलेनाय, बेफोरखौ गासिबो बेखार ओरैनो हर गेजेराव लामाफ्राव साब्रै साबा 10-12 जनजों थानानै मबाइल गेम गेलेनाय, ड्राग्स सोबनाय, जुवा गेलेनायखौ बन्द' खालायनांगोन। दा बेफोरखौ जुदि बन्द' खालायोबा बे सिखाव दाखायत, गावजों गाव दम होलायनाय मालायनाय, बिदिनो रेपफोरा बन्द' जानायनि लामायाव नुहुरो। दा जों बेफोरखौ जुदि गामि ओनसोलाव सोलियोबा बे सिखाव दाखायतआ सोमजिनायनि लामायाव नुहुरो। आरो मोनफ्रोमबो गामियाव मोनफ्रोमबो डाटा थानांगोन। सोर बेसेबां फरायदों, सोर मा आबाद मावो, सोर बाहेरायाव थानानै मा खामानि मावहैयो, बेफोरनि डाटाया माहारियारि आफादफोरनाव थानांगोन। सोर डक्टर फरायो, सोर इन्जिनियार फरायो, सोर मा लाइनाव फरायो, सोर मा गामियाव थानानै बिजनेस मावो, बे गामिनिफ्राय सोर साबैसे आर्मियाव साबैसे दं, पुलिसाव साबैसे दं, बेसेबां फरायनाय दं, बेफोर डाटाया गासिबनाव थानांगोन। आरो सोरबाफोर जुदि ओरैनो ड्राग्स सोबनानै, जुवा गेलेनानै हा फानलाबायनाय मानायखौ रायजोफ्राबो नोजोर होनांगोन। मानि थाखाय बे हाखौ फाननो ओंखारदों, मानि थाखाय बियो रां रुफा लानानै मानि थाखाय बियो ओरै बेरायबाय थादों, बेफोरो गामिनि खहा जागोन ना न'खरनि खहा जागोन बेखौबो नोजोर होनांगौ। दा ओरैनो सान्थि सक्ति होनबाय थाबा जानाय नङा। सान्थि होननानै बुङोब्ला दायथ' लानांगोन। दा जोंनि गेजेराव NLFBआ गैला। NLFBआ सान्थि सक्तियाव गोजानाव फैबाय। दा बेफोरखौ गासिबो दायथ' लानांगोन माहारियारि आफादफ्रा, गामिनि रायजो राजाफ्रा। ओंखायनो खनले आङो बुंनो सानाखै, बेफोरखौ माहारियारि आफादफ्रा नोजोर लानांगोन आरो मावनांगोन। जुमाय फाननाय, तास गेलेनाय, जुवा गेलेनाय, ड्राग्स जानायखौ बन्द' खालायनांगोन। आरो माखासे जोंनि राजनितिक पलिटिकेलनि लिडारफ्रा मा बुंबाय थादों, अमा फार्म, दाउ फार्म, जोङो बागाननि जोङो फान्ड लाबोदों, अबेयाव लाबोदों? राकेश ब्रह्मनि दाउ अमा फार्मा बहा दं? आरो प्रमद बर'नि अमा फार्माव साबेसे बर' सेंग्राया साख्रि मावनानै दं? राकेश ब्रह्मनि बोरमा फार्म, फुख्रि, दंफां थालिर बागान, बायदिसिना फार्म, राकेश ब्रह्मनि फार्मा अबेयाव दं आरो साबेसे सेंग्राया एंगेज जादों? ओरैनो खुगाजोंल' मोसौ फार्म, अमा फार्म, दाउ फार्म, हांसो फार्म बानायगासिनो दं, बानायदों, बेफोरावनो एंगेज जानो हागोन होननानै ससियेल मिडियायाव बुंबाय थाबा जानाय नङा।
ससियेल मिडियायाव जेरै बुंदों ओरै जानांगोन। दा नों बर'फोरनि जनसंख्याखौ नायोब्ला अमा फार्म, दाउ फार्म, मोसौ फार्म बिदिनो आबादथिलिफ्राव जुदि एंगेज खालायना होयोब्ला 14%आ बाव एंगेज जायो बर' सेंग्रा सिख्लाया। आरो 20%खौ साख्रि बाख्रियाव जायगा होनांगौ। होमबा 14%जों आरो 20%जों 60% थांबाय। आधा आधिया ओरैनो एंगेज जानानै थायो। दा बैफोराव ओरैनो गुबुन जायगायाव थांबाबो बर' सुबुंफ्रा मोजां खामानि मावनो हानाय आखायाव डिप्ल'मा गैया, रोंगौथि गैया। बिनि थाखाय दिनै दाउ अमा फार्म बायदिना थालिर बागान, नारें बागान, नालेंखर बागान, गय बागानफ्राव लेखा रोङि मानसियाबो एंगेज जानो हायो। दा बेफोरनि सुबिदाखौ सोर मोनदों? दा जों ससियेल मिडियायाव नुबाय थायो दे सरकारनिफ्राय जोङो लाना फैबाय। बबेयाव लाना फैखो? दा जोंहा बाख्नायथाव सासे NLFBनि सोद्रोमा जि बिदाया गावनि जायगायाव नारें बागान, थालिर बागान, आलु बागान बानायदों। बेयाव बे एलेखानि बर' हिन्जावानो जा, गामिनि रायजो राजायानो जा एसेबाबो खामानि सामानि एंगेज जानानै बेयाव थानो मोनदों। दा बेफोरखौ नायोब्ला बर' माहारिनि गेजेराव जायगा दाउ अमा फार्म, मोसौ फार्म, बागान गायनायनि बेफोरखौ सुबिदाखौ सरकारनिफ्राय दैदेनगिरिफ्रा, बर'नि दैदेनगिरिफ्रा BPFआनो जा, UPPLआनो जा, जिखुनु जाया दल संगठनानो जाया, जाय जेरै हायो बर' समाजाव फार्म, बागान बेफोराव फिसा फिसौ इन्डास्ट्रि जानांगौ। बे इन्डास्ट्रिफ्राव बर' सुबुंफ्रा एसेबाबो खामानि मोनगोन, बागानाव एसेबाबो खामानि मोनगोन। बेफोराव एंगेज जायोब्ला दुथां खामानिनिफ्राय जानगाराव थायो। आरो खेला दुलानि थाखाय सरकारा सुबिदा लाबोदों होनना बुंदों। अबे गामियाव दामग्रा देग्रा अबे गामियाव दं? सरकारनिफ्राय अबे गामियाव सोर हरदों? अबे गामियाव खेला दुलानि नामाव गेलेनायनि बुस्थु हरदों? दा बेलासि समाव खेला दुलायाव मुखुब जानांगौआ दा जोंनि गेजेराव मबाइल सेरनाय, ड्राग्स जानाय, जुमाय लोंनायसो जों नुयो दानि बर' एलेखानि फिल्डफ्राव। खना खनला बे फिल्डफ्राव जुमाय लोंनाय, ड्राग्स सोबनाय, मबाइल गेलेनायसो नुयो जोङो, मबाइलजों गेम गेलेनाय। दा बेफोराव फिल्डफ्राव गेलेनो थाखाय बल, भलिबल, बेडमिन्टन आरो हकि अनेक बुस्थु थायो। आरो क्लाबनि न'फोराव दामग्रा देग्रा बेफोर बुस्थुखौ हरोब्ला एसेबाबो बेफोरखौ दामला देला माखासे दुथां खामानियाव बावनानै बेफोरखौ गोसोआव साफिया। दा खुगायावल' बुंबाय थादों खेला दुलानि थाखाय गभर्नमेन्टआ हानायमानि सेंग्रा सिख्लानि थाखाय प्रजेक्ट लाबोदों, खामानि मावबोदों। नाथाय जों नुवाखै, खुगायावल' ससियेल मिडियायावल' नुदों। बिनि थाखाय माहारियारि आफादफ्रा बर' समाजनि गेजेराव खेला दुला बा रोंगौथिनि थाखाय नोजोर होनांगौ। आरो बर' समाजाव लेखा गोरों नांगौ। लेखा गोरों थानायमोनब्ला बे बिटिआर एकर्डआबो मोजाङै जाफुंगौमोन। दा बर' समाजाव लेखा गोरों गैयिनि थाखायनो दिनै सरकारजों एकर्ड जानायाव खेबफ्रोमबो एकर्डआव थगायजादों। दा बे लेखा गोरों गैयिनि थाखायनो एकर्डफ्राव खनले जोङो सरकारजों थगायजादों। लेखा गोरों थानायमोनब्लाथ' थगायजानाय नङामोन। दा बिनि थाखायनो आं बुङो बर' माहारिनि गेजेराव खेला दुलायाव मुखुब जानांगौ, आबाद मावनायाव मुखुब जानांगौ। आरो दाउ अमा फार्मआ जिखुनु जाया बागाननि प्रजेक्ट लाबोदों होनदों, मोनफ्रोमबो एलेकायाव मावनानै देखायनांगौ। आरो बर' समाजनि गेजेराव बर' सुबुङानो जायगा मोननांगौ। बिनि थाखाय दिनै हाग्राबारियाव थानानै हाग्राबारिनिफ्राय दिनै
आलु बागान, थालिर बागान बायदिना बे दाउ अमा फिसिनायखौ सोर देखायफैखो? दिनै सासेल' नुहुरदों, जि बिदाया मावना देखायदों। आरो जि बिदाय बायदि मावनो गोरोङा बा मावनो गोसोआ, मावनो नाजानाया अनेक मानसि दं NLFBनि सोद्रोमाफ्रा। दा बिसोरखौ जायगा होनांगौ आरो सरकारा सुबिदा होनांगौ। आरो आं लास्टआव बुंदों, NLFBनि दैदेनगिरिफ्रा NLFBनि बेकग्राउन्डआव थांनाय आरो NLFBनि आफादखौ मोजाङै सरकाराबो थाबैनो सावरायनानै बिसोरखौ स्रां खालायनांगौ। बर' समाजाव सिलाय हमग्रा हाथियारनि सिक्सफायारखौ गोबाव सम खालामनांगौनि नङाब्ला गोबाव सम थायोब्ला दैदेनगिरिफ्रा सब समाय नायस्लाबनो हाया सिलाय हमग्रा आफादफोरखौ। बिनि थाखायनो थाबैनो सावरायनानै बिसोरखौ सान्थियाव लाबोनांगौ। NLFBनि सावरायनाया थाबैनो जानांगौ। आरो NLFBनि दैदेनगिरिफ्रा जायफोर केम्पआव थायो, जायफोर जुदि अट' रिक्सा सालायनो गोसो जादों, बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सालायनो गोसो जादों, गय दखान होनो गोसो जादों, जा मावनो गोसो केम्पआव थाग्राफोरखौ मावनो हो। नाथाय केम्पआव मोनाबिलियाव थानांगोन आरो NLFBनि मुं लानानै गारि सालायनाय, गय दखान होनाय, अबेबा हटेल होनाय, अबेबा ट्राक सालायनाय, अबेबा गारि गुरा सालायनाय, बे NLFBनि पावारखौ लानानै बा NLFBनि महरखौ लानानै सालायनो मोननाय नङा। मानसि महरै गावनि आखु बायदियै सालायनांगोन। NLFBनि दैदेनगिरिफ्रा केम्पआवनो गारि बायनानै, बेटारि गारियानो जा, बास गारियानो जा, टाटा मबाइलानो जा, ट्राकआनो जा, बर' लिडारफोरनिफ्राय बिनानै सोरबाया फुल बै नार्सारि ना मा बिदि खालामनाय गोसो दंबा बिदिबो खालामनानै फान, बा बागान गायनो गोसो बागान गाय। केम्पआवथ' नार्सारि खालायनो हायो। आरो सोरबाफोर जुदि खेला दुला गेलेनो गोसो गोनांफोरखौ खेला दुला गेलेनो हो। सोरबाफोर जेखाइ खबाइ हेबनो गोरोंफोरनो बिसोरखौ हेबनो हो। आरो माखासे बिदिनो लेपटप सेरनो गोरों, माखासे केमेरा खेबनो गोरोंफोरखौ मोजाङै ट्रेनिं लानो हो। बे केमेरा खेबनायफोराबो बेफोरावबो माखासे जेरक्स दखान बानायनो फोरोंहो। अनेक केम्पफ्रावनो सोलोंनो हानाय माबा दं। दा आं बारा गोलाव बुंनो सानाखै। आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा आंनि निमाहा बियो।